March, April, May, June, July, August, September, October. Only 8 months left. After 8 months, I'm going to get married. Okay, guys? हेल' लोगोफोर नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिन्थिबाय जानो हागौ आरोना दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन। गोबाङानो माने बे भिडिअखौ इउटुबाव नुखाबायबो जानो हागौ आरोना आदा प्रेक्टिकेलनि इउटुब चेनेलनि गेजेरजों आदा प्रेक्टिकेला हाबा जासिगोन होननाय बे भिडिअखौथ' गोबाङानो गोबावानो जाबाय आरोना बे भिडिअखौ आदा प्रेक्टिकेलनि चेनेलाव आपल'ड खालामनाया आरो सोरबाफोर जुदि मिन्थियाखैबा नैबे भिडिअनि गेजेरजों आपडेट होनाय जाबाय आरो प्रेक्टिकेला हाबा जासिगोन आरोना। बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिथिगोन आरोना माने हाबा जामारगोन ना जामारा नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ आरोना। नोंथांमोना गोबाङानो नायो आरोना नाथाय रावबो साबस्क्राइब खालामनानै थाङा आरोना साबस्क्राइब खालामलां आरोना माने आंनि नैबे चेनेलखौ। बिदिब्ला नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो आदा प्रेक्टिकेला फार्स्टआवनो मा बुंदों। The completion of a reception, I'll be making cultural night here at night in my wedding. Yeah, guys, and do come in my wedding and enjoy here in cultural night by singing, by dancing, by watching. I will be calling and I will be inviting a lot of artists, dancer, singer, actor, actress, director. Yeah. Today, at this very moment, I want to give an announcement to all of you because my wedding ceremony, marriage, that has been fixed on 5th November in this year itself, 2025, 5th November. Yes. So do come, guys. I welcome you all. Come and have fun. In my wedding ceremony, I will kill 20 swines, 20 pigs. Yes. And local chicken, fish, narzi, umamezem, onla, and this napam button, and lapazeng, naturjinajeng. Yes, I will prepare all kind of our traditional food. Okay, so you have to come. That's why you have to come and enjoy by eating in my wedding ceremony. Yeah, that is 5th November 2025. In this year itself. Today is what that is today? 13 February, and next March, April, May, June, July, August, September, October. Only 8 months left. After 8 months, I'm going to get married. Okay, guys? Yeah, I need your support. I need your blessings in my wedding ceremony reception. That's why I would like to request several times to all of you, please keep in mind, don't forget 5th November. I request you several times, please do come and enjoy by eating, by singing, by dancing, by watching everything. I will bring that Naga Tola also, disco dance also, and this what to say, Hiu Hang Zolonga. We have to get married before 30, actually. After 30, after 40 years dancing, by watching everything. I will bring that nugget 5th November. I request you several times, please do come and
enjoy by eating, by singing, by dancing, by watching everything. I will bring that Naga Tola also, disco dance also, and this what to say, Hiu Hang Zolonga. We have to get married before 30, actually. After 30, after 40 years, if we get married, I think it will be very difficult for us to bear to take children. Now I have come in home. Yeah. दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय आदा प्रेक्टिकेला माब्ला हाबा जागोन। बिथांमोना बयबोथ' आदा प्रेक्टिकेलनि हाबा जानो होननानै बयबो नेनानै दङ जानो हागौ आरोना। मानो होनोब्ला आदा प्रेक्टिकेला हाबा जामारसिगोन आरोना फाइनालि, आरो नेबावबानो जाबाय आरोना मास मोननै मोनथामसो, बारा गोबाव गैला, नेबाय थाबानो जाबाय। गावनो बुंखाबाय आरोना गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों माने गाव हाबा जासिगोन होननानै। आरो सोर सोर आंनि नैबे भिडिअखौ माने आंनि इउटुब चेनेलाव माने रेगुलार भिडिअ नायो, अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय माने कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना, सोरबाफोर जुदि भिडिअखौ फुल नायदोंबा। नि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना, माने आपडेट लाबोनो थाखाय बारा समखौनो मोनाखै आरोना आंना, माने एग्जाम खाथि जाबायना, बेनिखायनो माने दा साननैसो कलेजावबो एसे थांबाय थानाय जाबाय दङ आरोना, बेखायनो माने आपडेट लाबोनो हायाखै। एसे नाजाबाय थागोन आरोना, माने एग्जाम थाबाबो सम सम आपडेट होनो नाजागोन। नोंथांमोना सापर्ट खालायबानो जाबाय आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ। नोंथांमोना सापर्ट खालायबानो आंबो माने रेगुलार आपडेट लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन आरोना। बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन, आरो सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो जाय आंनि भिडिअखौ रेगुलार नायो कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना, अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअखौ। बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।